हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो गोबावनि उनाव फैलायबाय ओमफ्राय दिनै जा कुटलुनि बार्थडे आरोना थ' बार्थडेबा एसे ओरैनो फिसा सेलेब्रेट खालामदो न'नि आन्थाल' ओमफ्राय खानैसो माने ओजा जोंनि अखमनि लोगोफोर सानैसो बिदि सेलेब्रेट खालामदो आरो दिनै मागोनि 2 तारिख नालाय जा कुटलुनिया माने गोथार मंगलबाराव दिनै बार्थडे गोलैबाय आरोना थ' ओंखायनो एसे निरामिस खाना एसे बाहाय होगोन थ' फुजाथ' होखांबायनो दहाय फुङावनो नैबे जाबाय लारु बानायदोंमोन आरोना मागोबो नालाय मागो दमासिनि लारु फिथाथ' थाखागोनानो ओमफ्राय एसे प्रसाद बांहाय ओमफ्राय एसे मिथाइ बिथाइ माबा माबि लानानै फैदो सेंग्राफोर बिदिनो साहा होनोसै आरो सानैसोया थ' उनाव आरो निरामिस माने दिनैथ' मंगलबाराव जेबो जाया नालाय थ' मासरुम बिदि ओंखाम संगोन आरो दिनै थ' बे नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना माने जा कुटलुनिया एबार खेबसेनिया कुस्टि मथे माने सानजौफुङावनो हानानै फुजाफोरखौ बा बार्थडे बिदि केक काटिंफोरखौ थबनो हानानै केक खालामनांगौ आरोना थ' ओंखायनो सानजौफुंनि 2:30 बाजिसिगोन दायो थबनो हानानै जोङो केक खालामनोसै आरो माने बोरायाबो डिउटि दंमोन नालाय थांनानै माने फार्स्ट हाबा थांना फैबाय दा थांफिननांगोन ओंखायनो दा केकखौ दा हानो नागिरदो आरो थ' हादोंसै केकखौ हाखांनानै थाबनो केक खालामनानै उनाव आरो साहा पानि ओंखामफोरखौ जेनेबा एसे मोनायाव जों खालामबाय थानोसै आरो बाट बे फुजाफोरखौ बा केक काटिंफोरखौ खालामना लानोसै आरो दा देखो घमासान चल रहा है अभी बाप रे भगवान बर्थडे बॉय कोई मार के पिचका डाला मारामारी करते रहो आ जाओ बैलून से तो थोड़ा फाइटिंग करना ही पड़ता है ना चाचू आ जाओ बाप रे देखो इधर खड़ा जाओ एक लाइन से लगा जाओ इधर खड़ा जाओ केक में देखो 3 क्या है ये पांडा है क्या पैंडा नहीं रैबिट है रैबिट तो नहीं लग रहा मेरे को तो ये पैंडा तो खरगोश है हाँ सुअर जैसा ही लग रहा है पापा क्या सुअर बना के लाया है क्या हे प्रभु चलो विश मांगो माय आंखें बंद डियर करो आंखें मुझे करो मुझे विश चाहिए कि मेरा आंखें हमेशा के लिए ठीक रहे और हम हमेशा के लिए हैप्पी रहे और हमारे पास बहुत सारे पैसे रहे और हमारे साथ रुको ना इधर आओ अनुराग इधर सामने चलो। सामने रहो ऐसे हाथ ना कुछ करेगा तो करना है करने से रुको क्या होगा हैप्पी बर्थडे टू यू करते रहो Happy हैप्पी बर्थडे टू यू देवा हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे डियर देवांश हैप्पी बर्थडे टू यू आंटी मेरा भी बर्थडे हो गया था हो गया था ये क्या है देखो ये कौन दिया मैंने दिया बेटा को देवांश को देखो क्या गिफ्ट है आराम से बाबू वाह क्या मिला दिखाओ रिमोट कंट्रोल कार देखो थ' गथ'फोरखौ जाहै लोङै हगार हरबाय सानजौफुङावनो हादोंमोन नालाय सोरहाबा टिउसन दोङो माने बयहाबो टिउसनानो दोङो आरो गथ'फोरा थांजोब्बाय ओमफ्राय बिसोरखौ जाहै लोङै हगारबाय ओमफ्राय जा गथ'ला फुंनिफ्राय जेबो जायाखैमोन बेनोनो आं दा सिंग्रा होगासिनो जानो ओमफ्राय गथ'फोरनिया जाहोना हगारबाय दायो बिमाफोरा फैगोन नालाय दा बिसोरनि थाखाय ओंखाम संनायनि दायो हाबाफारिया आंहा सुरु जासिगोन आरोना हारसिंनो संनांगोन नालाय देखो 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 क्या आया है मा गोग्लैबाय सबाया गोग्लैबाय सबाय गोलैबाय लोगोफोरनै जानि सबाय मैगं लोगोफोर जा दिनै कुटलुनि बार्थडेआ सबाय ओंख्रि पार्टिया जोंहानिया लोगोफोर सबाय ओंख्रि आरो नै जाबाय मासरुम मासरुम आरो नैयाव मा इमा मासरुम संनायदो आरो बिदि नै मा होनना बुङो बेखौ क्या है ये नैबे शिमला मिर्च गाजर सब्जी शिमला मिर्च गाजर आलु सब्जी आरो नैखि मासरुम बनायनायदो आलुआ के रे मौ इयाव आरो आलुआबो हरजान ना एवनानै होनांगौ लास्टआव torcerna karena pertama अच्छा
이게 있구나. 역시 알로 타는 거 간다 말하네. 알로 잡아 훨씬 더 이해를. 아이가 마반 내 타고 그나고 소배요다. 뭐든 나간 거리야네. Ay, berlin. Bergan, belum berde. Jadi pura kau dikan. अच्छा दाना हुजुमना लबार मन नहीं नुमा दिल्ली गेबले नहीं नुमा pada mulai nanti kawat sana Mayroon sila ha borosar. nih kasih ini kemana nih kami tas bino sejumna bang ya ekam lihat saja nanti Korea sana kam na bang tamai ronggo sunan nanggen ini Borosar, mayroon sila ha. Bye bye tu. Cái bây giờ cột luôn đi bảo đi mà bố nhá thằng bé này thằng thấy nữa thằng cho cái nữa thằng ra cái gì này ada anh ấy sẽ là sẽ phải nâng bao anh ấy sẽ phải bao nhiêu anh ấy sẽ rồi mình sẽ mang đến khám giả ở nơi nào rồi xin các anh đến khám xong cái gì đấy rồi ra đến khám xong ba bé mình sẽ mang đến số bảy cái gì nó mới ra mình em không thấy đừng được Wanita jangan kerep warna ni lagi ni siri-siri mon na lah tentang kelom. Kot pelam mana ni? Peto te jag be na crop. Karena ni चाहिए पत्थर हो जाता है फिर ये पत्थर जाता है ठीक है ना चलो मैं कपड़ा बदलता हूँ ऊपर वाला हिला है बताओ ले मतलब beraya salad ada menang ogos tayo dong so yang kriaman bay si ketawa kada mana menang ya bay bikin punir ang mensigan wala kapal takang bay nih no para gaglay guzay da zubay are janang ten ba bay sulah koi bat nih berai engkama so yang kri mushroom bhaja oमफ्राय गाजर te Simla mirs te moनसे फ्राय गोरान संदोंमोन ओमफ्राय आरो चटनी पापड़ आसार जि गोथाव जादों ओंखामा माने बुंनांले आरो ओरैबायदि गोथाव जादों तो लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय जा गुब्लनि बार्थडे बिदिनो थांबाय आरो ओमफ्राय दै नायो नङा एकदम गारलाय गुजाय फानज्राय जोबनांसिगोन नैलै सेस जाबाय पनिर माबायाबो मासरुम सबजियाबो जोबजुबाय ओमफ्राय ओंखामाबो होजोबजुबाय ओमफ्राय नै सबायाबो जोबजुबाय ओमफ्राय नैलै माबायाबो जोबजुबाय आलु माबा मा होनो इखो गाजरदो सिमला मिर्चाबो जोबबाय नै केकआ लबाय बासिबाय सेस जाजोबखाबाय दायो उन्दुनोसै लोगोफोर आङो मैया हरनिफ्राय ओंखाम जाखायाखैमोन माने ओरैबायदि हारसिंबा खामानिया भिर जायोना तो दिनैसो जाखाबाय मैया हरनिफ्राय आं दिनैसो ओंखाम जाखाबाय आरोना ओमफ्राय नै आंनि फिथाइया लारुआ जि गुफुर जादों गल्लाया बेयावबो थालांबाय गल्लाया दरनैसो थालांबाय जानो हासिगोन आरो गाबोन थाथ'नि दिन गुसुखा बरसार आखामखौ मागारि नांखो हो गाथाव मोनदो गाथाव माने बहुत गाथाव किन्तु बहुत गाथाव टेस्टी किन्तु मा जाखांनानै मेंबाय पापा इसका ढक्कन कहाँ है मुझे थोड़ी पता माय डियर दा लोगोफोर ओंखामखौ ना खेबनै संनो गोनां जादो तो जाबा फार्स्ट खेबसे संनायखौ बोराया संदोंमोन माने दैखौ बियो होदोंमोन आरोना होबाथाय दैया एसे खम जानानै ओंखामा माने बारा गोराद्रायबो जायाखै आरोना माने 98% मोनदो 2% थादो आरो बिदि बुंदो हायो आरो ना तो 2% थाबावदो आरो एसे गोरा किन्तु सबाय ओंख्रिदो इदियानो मोजां नोंसोरखौ मोनगोन दा जानायनोसै सबाय ओंख्रिदो बिदिया मोजां आरो थेवब्लाबो बाहाय एसे गुरै जाबावनांगौमोन जों नेक्स्ट खनसे संनानै जाफिनाया ओरैबायदि मोजां जादो ठीक है फिर दरजा फांना फैनांलै गारबाय दा लोगोफोर नै गासैखौबो हगारहरखांनानै न'स' फानज्रायखांबाय आरोना ओमफ्राय ओंखामा हजम जानायनि दसे जगासिनो दायो रावखौबो ओंखाम जानायखौबो देखायनायानो जादिया मानसिफोर फैनायाव माने हुलुस थुलुस जाना होबाय ओमफ्राय मानसिफोरा फैनायखौ ओंखाम जानायखौ देखायनो बावगारलांबाय आरोना
जेबो नंला दाबो आरो बयबो केमेरा बिदि केमेराफोराव ओंखारनो मोजां मोना नालाय ओंखायनो खामनाय जायासै आरो हुआ चला हुआ पक्का में हाँ इसको ऑन करो ना बोलो देखो जाओ तुम लोग मिडवे जा रहे हो हाँ कितने बजे जाएंगे मिडवे नहीं जाएंगे यही तो नहीं यार थेंक इउ बयखौबो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों